पृथ्वीराज नारायण देव मेसा सोर बिथाङा मा पजिशननि मानसि पृथ्वीराज नारायण देव मेसा जेबो पजिशननि मानसि नङा पृथ्वी नारायणआथ' जेबो पजिशननि मानसि नङा बेनिखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राया जेबो रज'आ बिथाङा सासे सुबिदा बायदि दालालसो जायनो फैसा होयो बिनि जानो खोथा बुंग्रासो बेनिखायनो बिथांनि जेबो लकाल स्टेन्डिं ससाइटियाव गैया बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो रज'आ बिथांनि बाथ्राखौ जों गुरुत्व होआ पृथ्वीराजनि बुंनाय बाथ्राफ्रा जेबो रज'नाय नङा पृथ्वीराज नारायण देव मेसा सासे दालाल मानसिसो बिथाङा जेराव सुबिदा मोनो आरो जायनो फैसा होयो बेजोंनो उन खारफाग्रा मानसिसो पृथ्वीराज नारायण देवनि बुंनाय बाथ्राफ्रा जेबो रज'आ आरो बिथांनि बाथ्राफोरखौ जों जेबो गुरुत्व होआ नंगौ बेफोरबायदि गोख्रों बाथ्राजों पृथ्वीराज नारायण देव मेसनि सायाव फिननाय होदों बारग' NDFBनि गाहाय नेतानि एबा दानि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा पृथ्वी नारायणआथ' जेबो पजिशननि मानसि नङा बेनिखायनो बिथांनि बुंनाय बाथ्राया जेबो रज'आ बिथाङा सासे सुबिदा बायदि दालालसो जायनो फैसा होयो बिनि जानो खोथा बुंग्रासो बेनिखायनो बिथांनि जेबो लकाल स्टेन्डिं ससाइटियाव गैया बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो रज'आ बिथांनि बाथ्राखौ जों गुरुत्व होआ